हामबाय दिनै जों दागिया हातियाव कायसा जयनिं प्रग्राम जयनिं प्रग्रामाव फाइनाल जोंनि बरमगोनां एमडिसि दिनै डिपार्टमेन्टारि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट दिनै टिडब्लिउएफ नि सेक्रेटारि दावराते गुबुननि जेसाव फाइजाक दिनै नियाव पान्दानि बिसिंथि जों दिनै अजागा 64 फेमिलिनि 164 voters दिनै बुबाग्रानि थानसानि लगे फाइमानि बागै जे फाइनाल रत्न जतननो आनि हामजाकमा याफारो अमाहायकेना जों बोसोगांनि सामु जोंनि भिलेज कमिटि विधान सभा इलेक्शन जोंनि थांजाकनाय जे लामा कायसा ग्रेटार त्रिपुरा आमनो पयत खालायनो जोंनि त्रिपुरा हास्तिनि जत त्रिपुरा सड़क दाबो बुबाग्रानो लगिरनानै बागै साइटआव लायजाक आं कयनाय दिनै पान्दानि बिसिंथि जत त्रिपुरा सड़कनो फायदि पार्टीनो तो जायगायाव जों बुबाग्रानो वाइसा लगिरिवै सिनि दफानो फिलखानि याप्रि सालायो हामबाय ब भिलेज नंगो फाके बिसि दिनै अ जायगा पूर्व सिमना बिसि सिमिनो ते कुनु बिसिख्रि एकटा बिसिनि प्रग्राम दिनै बसखाने भिलेज कम्युनिटि बसला वाखं जातों आबो तो जों साइमान तो त्रिपुरा हास्तियाव ताबो सिनि बुबाग्रानि जे फान बाय आस्तुखै त्रिपुरा सा थानसांमानि थिनांगो तेबो अमहाय जयनिं प्रग्राम प्रत्येकटा बिसिवनो खायनानि बागै रेडि खालायजाक जों ताबो जरा फाइकान गाबोन रक साइमान गसखांगो डिस्ट्रिक्ट वाइज जे डेभलपमेन्ट फेमिलि भिलेज कम्युनिटि हमले ताफु जरा एक्सन का अब तो डिस्ट्रिक्ट कमिटि हते जों आजागा डीएम नो सिनि बरम सिनि डेपुटेशन नि ब्लाइ रिखा एके अब राज्यपाल नि आरो सगिना परे अब बरक बिचार विश्लेषण खायमानि याबुलो बरक स्टेप नानाय के सर नंनि नलेज भिलेज कमिटि बोर्ड उता दंनो अबयस्से मांनाय इनिया कुनु उपाय सिक्रिया अच्छा ठीक है